Benar. गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय मानो होननानै बुङोबा नैबे जोंनि बेंटल BCDC नि आन्दाराव थानाय आरोखि ना 13 चिरां ब्लक UPPL माने केन्डिडेटखौ बरायनाय हाबाफारि बहाय लानाय जादों दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअखौ लानानै फैबाय दा नोंथांमोना नायनो गोसोब्ला आं फुल भिडिअखौ लानानै फैगासिनो दङ बरायनाय हाबाफारि सावरायग्रा सार सौफैनानै दंसै दा आङो दसेनि उनाव देखायलांगासिनो दङ बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय जायहा भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायनो हागोन दा दसेनि उनाव बरायनाय हाबाफारिया जालांसिगोन होमबा आं भिडिअखौ देखायलांसै नायलांबानो जाबाय Benar. Hello. Psycho Basuntari long left. Psycho Basuntari long left. Psycho Basuntari Jindabad. Psycho Basuntari long left. Psycho Basuntari long left. Psycho Basuntari Jindabad. जायगासिम मोनफैबायना दाना बे समावहाय सायखंसारखौ केन्डिडेट मोननायनि खुसिजों बिराद गोजान लामा थाबायबाय आरो बयबो नोंथांमोना नुखादों माने बिराद लेंहर बिराद गोजान थाबायनानै मोसानानै फैबाय आरोखि ना माने नोंथांमोना नुखादों दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर एसेयावनो दोनथ'नोसै उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों